लानोसै ना बिसोरखौबो दे ओंखाम जानोसै नै जों लानोसै Hello everyone, खुलुमबाय and welcome back to my channel. लोगोफोर आङो नै एकदम आंनि फुल आउटफिटखौ देखायदो माने 5 बड' फिल्म एवार्ड फांसन जानो नागिरगासिनो दङ माने जागोन आरो दिनैहाय माबायावहाय बङाइगाव धालिगावआवहाय दा बेयावनो थांनो नागिरदों स' नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांदो भिडिअखौ आरो सोर सोरखौ लोगो मोनगोन नोंथांमोननि शेयार खालामगोन अब्ला थुदो नै लोगो मोनफैबाय गाखोनोसै औ दे गाखोनोसै होमबा on the way थांगासिनो लोगोफोर फाइनालि दा मोनफैबाय जोङो हाबलांसै सिङावहाय लोगोफोर सफैबाय ओमफ्राय हाबलांसै माबायावहाय प्रग्राम जानाय जायगासिमजोंहाय फैदो फैसा हाबमोनांगौ गेटजों हाबनायानो जायासै जों सिंजों हाबलांसै साबथाब जाला जोब्बाय हाबनोसै Iya, musuh dia. Iya. Oh. Program जागोन जायगाया बे ओमफ्राय जोंना आब'मोनहा बेस्थ' गैया नै नै जोंना एक्टरा बबेयाव फैदों सानैया दा देहाबो बङाइगाव धालिगाव मा जायगा होनलाय टाउनशिप बारा थिग नङा नै बिसोरो जायगाखौनो मिथिया औ बे मेन गेटआ दासो फैदों नै दे फट' लानो नागिरदों नै बिसोरखौहाय खामलायनो गोसोनि मोदै लकेल दाउदै बिसम्बि पर्बत जरानि नायल' जाल' फिल्म खामग्लिनाय गोसोनि मोदै बेवहाय जों फट' लानो नागिरदों नै फट' लागासिनो जोङो नै बेवहाय ओमफ्राय भितराव प्रग्रामा जाथ'वाखै दाबो सर्ट मुभि कम्पिटिसननियानो फार्मालाइ फिल्म प्रडाक्सन ससाइटिनि बेनाराव ओंखारनाया लाथिख' बेखौ हरदोंमोन कम्पिटिसनावहाय Dauharu Basumatari from Tamalpur. Bretiau dong Himangsu Sordiari Musalpur. Batiau dong Kamdan Goyari.
Salbari. Sulika Basumatari आब'खौ आङो गावनि सिनायथिखौ होनानै लानो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आब' सुलिखा बसुमतारी दा गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय नैथियाव आं सिनायथि होगोन जोंनिनो बिसानिनो सासे बिबानगिरि द मस्ट सिनियर सिंगार फुंजा मुसाहारि दा बिथांखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो आखायाव लादों आरो थामथियाव दं जोंहा सासे बिजिरगिरि जोंनिनो बर'नि सासे रोंखा राखा थाखाय आं गुरै खावलायबाय बिथाङा किबर्ड दामो दथियाव आं सिनायथि होगोन पपने बर' बिथाङा लिरगिरि बेनि उनाव माखासे सोंनाय फिननाय बे जागोन आरोखि नों गिबियाव तू है तो मुझे फिर और सॉरी थैंक यू Tani Pretty Hai Anda Moja na? बस वो लिखा जो कुछ लिखाया आपने दर्द जिगर दिल में जगाया आपने दर्द जिगर दिल में जगाया आपने अपने दर्द जिगर दिल में जगाया आपने गोजोननाय थाबाय सारनिसिम बिथाङा जोंनि आखाइ खबनानै बयबो गोजोननाय थाबाय सारनिसिम लोगोसे नैबे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो मानगोनां आलासि बिथांखौ गावनि बिबुंथियाव फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोन्थों
फट' मोनसे लानि जों बयबो अननानै फट'ग्राफारफोरा अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो जोबा खारन आङो भिडिअखौहाय गोलाव जागोन होननानै आङो पार्ट बाय पार्ट खालामदों ओमफ्राय नैबे पार्ट 1नि उनाव आङो नेक्स्ट पार्ट भिडिअखौ लाबोगोन थाबैनो अब्ला स्टे टिउन नेबाय थादो